दा नैबे मुहूर्तआव आङो बिनि सायाव आं क्लियारिफिकेसन होनो ओंखारदों। नंगौ खुलुमबाय रायजोफोर, फिथांखि ब्लग चेनेलाव आरोबाव मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। स' रायजोफोर, साननैसो सिगां जोङो मोनसे भाइरेल भिडिअखौहाय नुदोंमोन। जाय भाइरेल भिडिअआ इउपिपिएलनि सोद्रोमा सुक्रजय गयारि होननानैहाय जों मिथिनो मोन्दों। आरो बे भाइरेल भिडिअखौहाय सासे आइ लाभ बिपिएफ फेसबुक पेजआवहाय हगारनानै होनाय जादोंमोन। दा बेनिनो खेंफोरथिखौहाय सुक्रजय गयारिया होफिनदों। नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय भिडिअआ बेसेबां सैथो। आं दिनै मिडियायाव ओंखारनांगौ जानायनि खारना माने आंनि दिनै हठात माने ससियेल मिडियायाव आइ लाभ बिपिएफ होननाय मोनसे फेसबुक पेजाव आंनि मोनसे भाइरेल भिडिअ खालामबाय थानायखौ आं नुदों। जायनि खारनाव आङो दा नैबे मुहूर्तआव आङो बिनि सायाव आं क्लियारिफिकेसन होनो ओंखारदों। नंगौ माने जाथाया बियो नंखाय नङा, नंगौ, खिन्थु जेरैबायदि बुंदों बिसोर ससियेल मिडियायाव बियो टटेलि नंखाय। थारमाने दा बेखायनो आङो मिडियानि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरदों जे आङो जेन मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम बे मेसेजआ क्लियारलि थाङो, जायनि खारनाव आं बेखौ बुंनो आवगायदों। दा बे केसआनो जाहैबाय थांनाय दाखालि 1 तारिखआव बिदिनो सानजौफुनि 2टासो समाव जादों। सानजौफुनि 2टायाव थारमाने आं मोनसे न' बानायबाय थादों। न'आव आं मोनसे थिंनि दरखार जानायखाय, जिहेतु आङो आगोलावबो बे थिंखौ बे बिलासिपारा मोनसे दखाननिफ्राय लाबोनाय जादोंमोन। ओमफ्राय ससे सर्टेज जानायनि खारनाव आङो बे थिंखौ लायनो बिलासिपारायाव थांदोंमोन। थाग थिग आं जेब्ला बिलासिपारा टाउन सहैयो, बेवहाय सासे जोंनिनो क'क्राझार टाउननि साखाथियाव थानाय खोलाहा जयपुर होननाय मोनसे जायगानि सफिया बेगम होननाय सासे मानसिया आंखौ माने, जिहेतु आङो पार्टियाव खामानि मावो हिसाबै आंखौ सिनायनानै दंमोन बिथाङा। दा बै जेब्ला आङो टाउनाव बिलासिपारा टाउनाव मोनसे दखानाव आंनि स्कुटिखौ दोनथ'नानै गय जानाय समाव बे लोगो मोननायाव आंखौ बुंदों जे सारा अननानै उसुबिदा गैयाबा आंखौ न'सिम लांफानो नामा होननायाव आं बुंदों आरो सिना जाना नालाय दे थांफानो हागोन होननानै बुंदों आङो। दा बिदि बुंनायाव जेब्ला आङो स्कुटिखौ दखाननि फारसे मोखां खालामलाङो, अब्ला बियो बुंदों जे आं रिलेटिभनि न'आव मोनसे जिनिस बावबोबाय सार, अननानै 5 मिनिटसोल' लागोन। दा गतिके सारा उसुबिदा मोनाब्ला आंखौ बे रिलेटिभनि न'सिम लांनानै बे जिनिसखौ लाना फैनि होननानै बुंनायाव आङो जिहेतु सिना जाना नालाय, आङो गोदोनिफ्रायनो आंखौबो सिनायो बियो। दा बिदि होननानै आङो गाव लेंनाय मथे थांफादों आरो। दा थांनानै थाङै 5 मिनिटनि खोथा बुंनायाव बियो बिराद गोजान आंखौ गोथौआव लाना थांदों। गोथौआव लाना थांनायाव आं एसे डाउट जानानै आं बुंदोंमोन बेखौ लामायाव स्कुटिखौ लाखिनानै, हाबाब नोङो 5 मिनिट खोथा बुंनानै माने एफा गोजानाव लाबोखो होननानै। दा बियो ससेल' होननानै लाङै लांनानै आंखौ बिलासिपारानि खोलाहा थानाय सर एरिया मोनसे दुबासरि होननाय जायगासिम, सर एरिया बिसिम लानानै थांबाय आंखौ थगायनानै फुस्लायनानै। दा लांनानै मोनसे न'खराव, मेन लामानि खाथियावनो न'खरा, बे न'खराव नैबे न'आव मोनबाय होननानै आंखौ स्कुटिखौ साइडआव लाखिनानै दै लोंनो होननानै न'सिम लेंनानै लाङो बियो, जाय मानसि आंखौ लानानै थांदों बै हिन्जावा सफिया बेगम होननाया। थिग बिदिनो मोनसे रुमाव आंखौ जिरायनो थाखाय बे दरजाखौ खेवना होयो। आं जेब्ला रुम सिङाव हाबनो नागिरदोंमोन, अब्ला सानै हिन्जाव अलरेडि जिरायनानै दंमोन बिसिनायाव। थेवब्लाबो आङो सानदों न'खरनि मानसि खोमा नंनानै आङो रुमाव आलासि बायदि जिरायनो थिननायखाय आं जिरायदों। दै गिलासे होनायाव आं लोंदों आरो। लोंखांनायनि उनाव बै हिन्जावा सार 2 मिनिटसो आं बाहेरायाव थांनानै लानि, गतिके नों जिरायथ' 2 मिनिटल' थांनोसै होननानै आंखौ रुम सिंनिफ्राय ओंखारनानै बियो बाहेरानिफ्राय दरजाखौ लक खालामदों। बे लक खालामखांनायनि उनाव निस्सय बिस्रा आन्डारस्टेन्डिं दंलायखायो प्रपार्टिनि, आं बुजिनायाव आरो। बे हिन्जावफ्रा सानैबो आंनि मानि पार्सखौ जबरजस्ति सिख'नानै बा हाननानै बा लानानै, आंनि मानि पार्सआव 6,500 फैसा दंमोन, 6,500। दा बेखौ बिथांमोना सिख'नानै लायो जबरजस्ति। 5 मिनिटसो नारा नाथा जानायनि उनाव बिसोरो बेखौ लादों आरो। दा बिनि उनाव फैसा लाखांनायनि उनाव हठात मथा मथि बिदिनो 20-30 सेकेन्डसोनि उनाव साबा, बिसिनि ओनसोलनिनो जानो हागौ, माने मुस्लिम सेंग्राफोर, लहा गिदिर रड लानानै रुम सिङाव हाबबोयो बाहेरानिफ्राय दरजाखौ खुलिनानै। माने दरजाखौ खुलिनानै हाबबोनायनि उनाव बे हिन्जावफोरखौ बाहेरायाव थांहोनानै गावसोर सिङाव दरजाखौ मारिथेयो, लकखौ। दा बिनि उनाव आंखौ टर्चार खालामनायखौ आराम्भ खालामो स्टार्टिंनिफ्रायनो। दे नों माबेनि, मानो फैदों, मा लांफैदों बे जायगायाव, असिनाखि जायगायाव होननानै सोंनायलाय आङो बिसोरनो क्लियारिफिकेसन होदोंमोन आंनि हसा खोथाखौ। आं थिं लांनो फैदोंमोन, सासे जोंनि क'क्राझारनि बायदेव आंनि सिना जाना, बियो बे न'खरसिम आंखौ मोनसे बुस्थु बावलांदों, लांनो होननानै बिसोर लानानै फैदों होनदों। आङो बेबायदि क्लियार होदों आरो। बिदि बुंनायनि उनाव बिसोरो बुंदों जे नोंजोंथ' रावबो फैफायाखै, माने जिखिनि नोंजों सानै हिन्जावफोर जिरायनानै दंमोन बेखिनिल',
रावबोथ' सोरबा नोंनि बायद' गैया नंखाय नंदोंबा नोंथाङा नायहरनो हागोन होननानै दरजा खुलिनानै आंनो देखायो दा बेहाय आं आसरित मोनदों आरो आं शक जादों बे हिन्जावा माबेबा साइडआव थाखुमाखोना माखोमोन आं नुनो मोनाखै आंनि मेगनजों दा बिनि उनाव दरजाखौ लक खालामनायनि उनाव बिसोरो आंनाव लोगो लोगो फंनै फंथामसो सोबानानै आंखौ थारमाने आराम्भ खालामदों जे नोङो फैसा 5 लाख होलांजों जुदि नों बेनिफ्राय जिबनखौ बासायना लांनोबा फैसा 5 लाख होनानै आंखौ आराम्भ खालामबाय टर्चार दा बिदिनो सोबालाय जोलाय सौलाय खालामबाय थानानै 1 घन्टासो टर्चार खालामसेयावबो आंनि मबाइलजों आंनि एकाउन्टखौ चेक खालामसेयावबो जेबो मोनैलाय बिसोरो थारमाने ओरैबायदि खोथा बुंदों मोनसे नोंनाव फैसा गैयिनि खोथायानो नङा नोंनि सेहेरानि खोन्थायो नोंनाव फैसा दं आरो नों सरखारनि मानसि ओरैबायदि आंनि टटेलि माने माबाखौ नायनानै मबाइलनि पिक्सारफोरखौ नायनानै बिसोर बिदि बुंदों आरो आंखौ दा गतिके जोंनाव नों फैसा होआ नों इजिलि होनाय नङा जों बिनि ट्रिटमेन्टखौ खालामनो रोंगौ होननानै बिसोरो माने आंनि टटेलि ड्रेसखौ जबरदस्ति खुनानै बाहेरानिफ्राय बै हिन्जावफोर सानैनि गेजेराव सासेखौ गाब्रिहरनानै बिसोरो एकदम प्लान पलिसि खालामनानै आंखौ भिडिअ खालामदों भिडिअ खालामनायावबो ओरैबायदि जेरेखम बर' सावथुन मुलुगफ्राव जेरेखम भिडिअ बानायदो एखेबारे बेफोर स्टाइलजों बानायदों आरो आंखौ दा बिदि बानायखांनायनि उनाव बिसोरो थारमाने आंखौ ओरैबायदि थ्रेटेनिं होबावबाय देख नोङो बे हिन्जावफोरखौदि नोङो रेप खालामबाय रेप केसाव बेसेबां बोसोर जेल जानांगौ बेसेबां फाइन होनांगौ नोंथ' मिथिखागौ दाना नों नोंनि जों दाबिनाय 5 लाखखौ होगोन ना नों रेप केसाव फासिगोन बेफोरबायदि थ्रेटेनिं होबाय थाबाय थ्रेटेनिं होयै मथा मथि 3 घन्टासो आंखौ थ्रेटेनिं एकदम दरजा फांथेनानै न' सिङाव एकदम टर्चार खालामनायनि उनाव बिसोर सानदों खोमा बेनाव जेबो गैला बियो माने हसा खोथाखौनो बुंदों बेनाव फैसा थाखा गैया जों बिनिफ्राय आदाय खालामनो हाला बिदि सानदों खोमा होननानै आंखौ गाइड खालामहरनायलाय आं बेखौ खालामदों आरो दा खालामनानै थारमाने दा ससियेल मिडिया 5 मिनिट 10 मिनिट खाफि थारमाने बिसिम समाव आं मिथियाखैमोन दा जथेस्थ' भाइरेल जादों जानांगौ निस्सय दिनै मानसिफोरनि आखाइ दङ आं लास्टाव बेखौसो अनुरद खालामगोन माने ससियेल मिडिया नागिरो नोंथांमोनखौ एसे बिजिरनायनि सिगां मोनफ्रोमबो बुस्थुखौ बिदि खालामनाया मोजां नङा आरो जे जाबाय भबिष्यताव बिदि दा खालामथों आङो बेखिनिखौनो आं दा क्लियार होननानै आं बिथांमोननि ओंखाय एफआइआर होदों औ कमप्लिट प्लेनिं प्रपार प्लेनिंनि गेजेरजों खालामदों नामा बिथाङा आङो जि बुजिदों जि हमदांनो हादों आरो पुलिस प्रशासना जि बुंदों प्रपार प्लेनिं आरो बे जाथाया दिनै बेल' नङा बिनि सिगां मेला बेबायदि सेम जाथाया जालांबाय बुथारनाय मार्डार खालामनाय एक्सटर्सन आरो बेबायदि गिदिर गें दं होननानै बे बिलासिपारा थानानिफ्राय असि सारा आंनो बे खोथाखौ फोरमायदों सोरखौबाफोर सिनायनायाथ' आङो बै व्यक्तिफोरखौ रियेलाव नुबा सिनायगोन खिन्थु दा आङो माबानो हानाय नंला आङो नुयोब्ला आं सिनायगोन आरो आं असि सारमोननोबो बे खोथाखौ जानायबोदों आरो आं सासेखौ सिनायदों न'खरनि बिगोमाखौ आं बेखौ सिनायनानै सारमोननो खोन्थाबोदों आरो जोङो एजाहारबो होनाय जाबाय बे एजाहाराव अलरेडि जोङो 1 तारिखआव होदोंमोन आरो बे एजाहारा माने 2 तारिखआव रेजिस्टार जादों आरो दा बेवहाय माने केस नाम्बारखौ आं नोंथांमोननि मिडियानि जुगै आं फोरमायनो सानदों दा बिलासिपारा पुलिस स्टेसन केस नं 321/23 US dash 120 B oblique 342 oblique 506 oblique 380 oblique 395 माने IPC बे सेक्सनाव बिसोरो केसखौ खोख्लैबाय होननानै सारमोन आंनो बेखौ हरदों आरो दा बेखिनि आंनि बुंनाय মিডিয়া দাদাসকলক ধন্যবাদ দিছোঁ যে আমাৰ এইটো ঘটনালৈ ক্লিয়াৰেশ্যন দিয়াৰ কাৰণে সুযোগ দিয়াৰ বাবে কাৰণ আমাৰ এই অশোক বৰদাই যিখিনি কথা কৈ গ'ল শুক্ৰজয় দা গোটেইখিনি কথা সঁচা যি মহিলাগৰাকী এওঁক বিলাসীপাৰাত লগ পাই যেনেকৈ প্ৰিপ্লেইং মানে প্ৰপাৰ প্ৰিপ্লেইং কৰি তাক তেওঁক এনেকৈ লৈ গ'ল লৈ যোৱাৰ পিছত যেনেকৈ হেৰেছমেণ্ট দিলে যিয়ে নহওক আমি প্ৰশাসনিক বিষয়াৰ দ্বাৰা আমি অতি সোনকালে আমি প্ৰশাসনে ব্যৱস্থা লৈছে খুব গুৰুত্ব সহকাৰে আমাৰ লগত ৰাতি 2টা বজাত গৈ তাতে এই যি ঘৰত ঘটনাটো হৈছিল তাত গোটেইকেইটা মানুহ ৰেড কৰিছে আশে পাশে 2-3 ঘৰৰ মানুহ ৰেড কৰিছে ইনভেষ্টিগেশ্যনৰ কাৰণে আৰু ইতিমধ্যে মহিলাগৰাকীক ধৰিছে আৰু কালপিত এটা পাইছে আৰু লিংকমেনবিলাক বিচাৰি আছে যিয়ে নহওক ঘটনাটো দুৰ্ভাগ্যজনক আমি বৰ দুখ পাইছোঁ আৰু এই মহিলাগৰাকী মানে প্ৰকৃততে বেয়া মানে এই মহিলাগৰাকী জয়পুৰত আছিল আগত জয়পুৰত থকা সময়ত হয়তো এওঁ দাদা প্ৰাৰ্থী কৰা মানুহ ইউপিপিএল দল কৰে
সেই হিচাপত যেনিবা মিটিং চিটিঙত ক'ৰবাত দেখা পাইছিল, চিনাকি আছিল, সেই হিচাপত মানে তাক বিলাসীপাৰাত লগ পাই মানে এইটো সুযোগ ল'লে। মহিলাগৰাকীৰ আগে পিছে বহুত ৰেকৰ্ড আছে। আৰু এই জয়পুৰ গাঁৱত এনেকুৱা কামত লিপ্ত হোৱাৰ কাৰণে জয়পুৰ গাঁৱৰ পৰা ইতিমধ্যে 2 মাহ আগত তাক মানে খুব মানে টৰ্চাৰ কৰি পিনে মানে জবৰদস্তি তাৰ পৰা তাক খেদি দিছে। ইতিমধ্যে খেদি দিয়াৰ পিছত তাই মানে এই তাতে তাই থকাৰ পিছত মানে এই মানুহজনক এনেকে মানে এজন সৰল মানুহক এনেকে যে মানে নিৰ্মমভাৱে যেনেকে অত্যাচাৰ কৰিলে, যেনেকে প্ৰপাৰ প্ৰি প্লেনিং কৰি এই মানুহজনক যেনেকে ফচালে, ইয়াৰ বাবে আমি খুব দুখ পাইছোঁ। মানে কিডনেপ কৰা যেন হৈছে। মানে ভাবোঁ কি 5 লাখ টকা ডিমাণ্ড দিছিল, নিদিয়াৰ কাৰণে বহুত টৰ্চাৰ কৰিছে। এই বেচেৰা লাষ্টত ইমান মানে উপায়হীন হৈ লাষ্টত মোকো ফোন কৰিছিল। মানে একো কথা ক'ব দিয়া নাই, অকল এটা কথা ক'ব দিছে যে অকল পইচা বিচাৰিব লাগে, বাকী একো কথা ক'ব দিয়া নাই। মানে ওচৰত লাঠি ৰড চড লৈ মানে একদম মানে সন্মুখত থিয় হৈ আছে, বেলেগ কথা ক'লেই মানে মাৰে। এনেকুৱা অৱস্থাত মোক ফোন কৰিছে যে ভাইটি এনে কথা, মানে মোৰ লগত ক্লজ, আমি একলগতে থাকোঁ, কাম চাম কৰোঁ। সেই হিচাপত যেনিবা মোক ফোন কৰিছে, ভাইটি এনে কথা, মোক ইমিডিয়েট 10,000 পইচা দিব লাগে। তাৰপিছত মোক QR কোড এটা দিলে, জামেলা বেগম নামৰ এটা QR কোড দিলে। এই জামেলা বেগমৰ নামত মই 10,000 টকা মই লগে লগে ট্ৰেন্সফাৰ কৰি দিলোঁ। আৰু বেলেগৰ পৰা 10,000 টকা লৈ দিছে এই QR কোডৰ জৰিয়তে। আৰু নিজৰ পকেটত 6,500 টকা আছিল, এইখিনিও লৈছে। লোৱাৰ পিছত যেনে তেনে মানুহখিনিক মোটামুটি 6-6.5 ঘণ্টামান মানুহজনক ৰুমত এনেকে আবদ্ধ কৰি জোৰ জবস্তি মানে একদম মানে বাই ফৰ্চ ভিডিঅ' এটা বনাই মানে ফচাই দিছে। তাৰমানে 5 লাখ টকা ডিমাণ্ড কৰাৰ আগত ভিডিঅ'খন বনাইছে যে এনেকে ভিডিঅ' বনোৱাৰ পিছত তাক মানে ৰেপ কেছত ফাঁচিবা না 5 লাখ পইচা দিবা। এনেকে তাৰপিছত বেচেৰা খুব মানে ৰিকুৱেষ্ট কৰি, খুব মানে অনুৰোধ কৰি যেনে তেনে মানে ইয়াৰ পৰা লাষ্টত যি ধৰণৰ আগত বহলাই কৈ গৈছে, মই ইমানখিনি ক'বলৈ নাযাওঁ। মুঠতে যিখিনি কথা কৈছে গোটেইখিনি কথা সঁচা। दा जों भिडिअखौहाय नायनानै मिथिबाय आरो खोनाबाय बिथांखौहाय फासायदों होननानै बुंदों। आरो जाय मानसिफ्रा बिथांखौहाय लानानै थांदों बैसोरो बेखौहाय इउपिपिएलनि सोद्रोमा होननानैहाय मिथिखागौ। जानो हागौ अपोजिशन पार्टिफोरनि माखासे गाज्रि सोलो दङ आरो बिथांमोना बेखौहाय गाज्रि खामानियावहाय अलखदावहाय खोख्लैनानैहाय पार्टिखौहाय बदनाम होनो नागिरदोंमोन जानो हागौ। स' रायजोफोर जोङो मिथिबाय बेफोरबायदि जुदि खालामजानो नागिरदोंब्ला नोंथांमोनाबो हुसियार जादो। मानो होनब्ला गोबांथार अपोजिशन पार्टिनि मानसिफ्रा दिनै गाबोन माबा नङा माबा मोनसे बेबस्था लाबाय थानायखौहाय जोङो नुनो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोननि थाखाय गोरोन्थि जाबायब्ला आंखौहाय निमाहा होदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हाजासे शेयार खालामनानै हो, जाहाथे सैथोआ बयनिबो सिगाङाव नुजानाय बायदि। आरो सोरबा आंनि चेनेलाव गोदान हाबदोंब्ला हायोब्ला साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।